2023 बिसिओ विधानसभा चंबारिओ बोबाग्रानि मोखांनो नासिख्लाय भोट दलायमानि आमचायाव मानखा 48 करमचेराव एमएलए पल दांसुनो बिनि सिख्लाफानाव खागोनां सातखारि सामुंखायमानि बायदाबो तरक गामिरगो लामा मानलाय खातंलायमानि मांख्लि गासै फाय दङ लंथ्राइ भेलि धलाई त्रिपुरानि बिसिं खबजांनाय मनोब्लकनि वेस्ट करमचेरा बिसिओ शिबु काशी पाराजरा सतर बिसि रमै लामा करै इनि दंमोन लामा रवै बाबायसा फासिं खास्रांजाखा गामिनि लुकुरक तै बाबायसा फासिं खाका हामयाफ्लायखा एमएलए पल दांसुनो अबायकेनो सामुं तांनानै नांगौ जत आमचायो नै दादा कय बसरनि परे नरकतिनो अ लामा सलामै मांखा बा जों अरो पारा खामानिखा आं आसाया खुसगन पाराले खाजाक बसे ताबो ताकलाय बसरसि लामा मात्र उसुक सफायखो आगे रव माइके एमएलए र बिजि डगड फाय हाया फायमाले मारा करि ताकलाय जे जिनि मो सार फाय सि ताकलाय फाय नर नंगै सारनो दङ तङ प्रदांसु फलदांसु मारा बमाहाय खा बमाहाय मा तंजे तिनि अमाहाय इ छोलिं लामा मानै बा थां फाय लायसुनानि बागै जोंखे खा खसां नों जाका हामजाखा इ छोलिं माखें के आखे अमनो पुरान खाइ दसहि वानसखा अ पारानि बुंतमा शिबु काशी पारा ब पञ्चायतनि बिसिं खबजा अबखे पश्चिम पञ्चायत खबजाजु पश्चिम करमचेरा ने एरिया के नाल कटा गाक्सबा गे खायरने के पश्चिम सं हटाबो गौर पश्चिम ने बरो किसा बांकुगो के नाल कटा ने बरो के और सांग चार परिवार अंकाइसा ओ नेताजी जमाइया काइसा महिला काइसा बुद्धिमन्त काइसा संग चार परिवार नेन बो मुखाय दारा पद्म कुमार जमाइया